गिबियावनो साफ्रोमखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। आं दिनैनि लागै नोंसोरनो मोननैसो गोनांथार रादाबफोर होगोन। नोंथांमोना मोजाङै खोनासंलांदो आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबायबा लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। दानिया निउसखौ नायलांदो। बेसेबांबा गोबाव समनिफ्राय नेनानै थानाय FIFA वर्ल्ड काप फुटबल मेच बादायलायनाया दिनैनिफ्राय जागायजेनसिगोन आरो बेयो काटार हादोराव जागोन। आरो बे मेचखौ नोंथांमोना गावनि मबाइलाव जिअ टिभि एप स्ट्रिमिं फ्रियै नायनो हागोन। आरो बेयाव गेलेनाय मोनफ्रोमबो हादोरानो मोनफ्रोमबो टीमानो प्राइज मानिफोरखौ मोननाय जायो। नोंथांमोनहा मिथिना मिथिया? नोंथांमोननो प्राइज मानिनि बागै आं मोनफा मोनफा बुजायनानै आं खोन्थालांगोन। नोंथांमोना मोजाङै खोनासंलांदो। चेम्पियन जानाय टीमा मोननो हायो गासै $42 मिलियन $। बेखौ जों गुगोलाव कनभार्ट खालामनानै गावबा गाव जों नायनो हागोन। आं चेम्पियननिखौ मोनसे नोंथांमोननो दानि हिसाबै नोंथांमोननो खोन्थानो सानदों। जोंनि इन्डियान रुपिसाव $42 मिलियन खौ कनभार्ट खालामोबा गासै 3042 crore 38,46,300 दानि फैसायावबो जों मिथिनो हायो। आरो रानार्स आपआ गासै $30 मिलियन मोननो हायो। बिथांमोन बेफोर गासैखौ नोंथांमोना गुगोलाव चेक खालामनानै लानो हागोन। आरो थार्ड प्लेस जाया बाहागोखौ मोननो हागोन बिथांमोना $27 मोनगोन। आरो फोर्थ प्लेसाव मोननाय टीमा $25 मिलियन मोनगोन। आरो 5 to 8 निफ्राय 8 सिम जायानो बे बाहागोआव मोनहैनो हायो। बिथांमोना पार टीमहै $17 मोनगोन। आरो 9 निफ्राय 16 प्लेसाव मोनहैनो हानाय बिथां टीमफोरा $13 मिलियन मोनगोन। आरो 17 to 32 प्लेसाव गोग्लैनायफोरा $9 मिलियन मोनगोन होननानै मिन्थिनाय जादों। आरो बेयाव क्वालिफाइड जानाय मोनफ्रोमबो टीमानो $1.5 मिलियन खौ खेल जानायनि सिगांनो मोनग्रोगोन होननानै मिन्थिनाय जादों। आरो बे $1.5 आनो जाहैबाय खेल गेलेनायनि प्रिपेरेसननि थाखाय बेखौ होग्रोनाय जायो होननानै रादाब मोननाय जादों। दानिया नोंथांमोना बुजिबाय जानांगौ बेयाव गेलेनाय वर्ल्ड कापआव गेलेनाय मोनफ्रोमबो कान्ट्रिनि बेसे प्राइज मानिखौ मोनो। नोंथांमोना साफ्रोमबो बुजिबाय। बेवहायनो वर्ल्ड काप होननाया मोनसे गिदिर खेला, बे बुहुमनां खेला। बेखायनो साफ्रोमबो मानसिफोरा जोंफोर सिरियास लानांगौ आरो गोबां सिरियास सुबुंफोरा लायो। जम्मु एन्ड काश्मीरनि गभर्नमेन्टआ साफ्रोमबो गभर्नमेन्ट टिचार्सफोरखौ प्राइभेट टिउसन लानो मोननाय नङा होननानै बन्द खालामनाय जाबाय। केरालायाव सासे 19 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ गें रेप खालामदों होननानै रादाब मोननाय जादों। मिन्थिनानै मोननाय बायदिब्ला 3 सुबुंफोरा बे सिख्लाखौ पार्टियाव लिंहरनानै लोंनाय जानाय खालामदोंमोन आरो बेयावनो फेनानै बे खामानिखौ बिथांमोना खारबाय थानाय गारि सिङावनो गें रेप खालामदों होननानै मिन्थिनाय जादों। आरो दायो बिसोर सुबुंफोरखौ पुलिसआ एरेस्ट खालामबाय होननानै रादाब मोननाय जादों। मुम्बाइआव सासे सुबुङा गावनि इपिएफ एकाउन्टखौ चेक खालामनानै नायनो नागिरनायाव बिथाङा इपिएफ बेलेन्स इनक्वायरिनि हेल्पलाइन नम्बराव कल खालामनानै सोंहरनायाव सासे फ्रड खालामग्रा मानसिनियाव फन थांनायनि थाखाय बिथाङा गासै $1.23 लाख रां थगायनानै लांजायो होननानै रादाब मोननाय जादों। बेवहायनो जों बेनिफ्राय मिन्थिनो हायो जों माब्लाबाबो बेबायदि कलनि जुगेदि जोंफोर हेल्प लानो नाङा आरो जों सानफ्रोमबो केयारफुल जानो नांगौ होननानै जों बेनि गेजेरजों मिन्थिनो हायो। आसाम डिब्रुगड़ डिस्ट्रिक्टआव दै फ्लाड जानायनि गेजेरजों गोबां हा गिसिखानानै खुरखावनानै गासै 150 नखरफोरा
न' खोमानाङो, हाखौ जायगाखौ खोमानाङो होननानै मोनथिनाय जादों। बिटिआर सोरखारा वेस्ट बेंगलाव बर' मिडियामनि स्कुल खुलिनायनि थांखि लादों। मिथिनानै मोननाय बायदिब्ला वेस्ट बेंगलाव थानाय बर'फोरा बर' हांखोखौनो सिनाया होननानै मिथिनाय जादों। बेनिखायनो बे थिरांथाखौ बिटिआर सोरखारा लादों होननानै रादाब मोननाय जादों आरो वेस्ट बेंगलाव बर'फोरा गासै 3 लाखसो दं होननानै रादाब मोननाय जादों। गोसाइगाव समस्तिनि एमएलए जिरन बसुमतारी बिथाङा हाग्रामा महिलारीनि बागै बुंथिदों। हाग्रामा महिलारीया 15 years बिपिएफनि लिडार जानानै बिथाङा गोबां करपसन जादोंमोन होनना बिथाङा बुंदों आरो बिथाङा रायजो राजाफोरखौ खुसि खालामनो हायाखै होनना बुंदों। हाग्रामा महिलारी बिथाङा बिटिआर सोरखार आरो आसाम सोरखारजों पावाराव फैफिननो थाखाय रायज्लायनाया फेलें जादों होननानै बिथाङा बुंदों आरो बिथाङा पावाराव फैफिननो थाखायबो सेन्ट्रेलाव गभर्नमेन्टजोंबो रायज्लायबाय थादों होननानै रादाब मोननाय जादों। आरो प्रमद बर'नि बिटिआर गभर्नमेन्टआ बिपिएफनि करपसननि बागै इनकुवेरि खालामगासिनो दङ होननानैबो बिथाङा बुंथिदों। आरो बिथां जिरन बसुमतारी एमएलए बेखौबो बुंथिबावदों दि हाग्रामानि पावाराव फैफिननाया सिमाङैनो थाफिनगोन होननानैबो बिथाङा बुंदों आरो बिपिएफ पार्टिखौ मानसिफोरा सुबुं माहारिफोरा रिजेक्ट खालामजोब्बाय होनना बुंदों आरो बेनि पावाराव फैफिननाया आरो रुल खालामफिननाया माब्लाबाबो जानो हाया होननानै बिथाङा बुंदों आरो इउपिपिएल सरकारा गासै 20 years गभर्नमेन्टखौ सालायगोन होननानै बिथाङा बुंथिदों। बिटिआरआव मोनसे सोमोनांथावना जाथाय जादों। चिरां डिस्ट्रिक्टनि मोनसे पेट्रल पाम्पआव सीसीटीवी रेकर्डनिफ्राय बे फट'खौ दैखांनानै होनाय जादों। सानै सुबुङा फैनानै पेट्रल पाम्पआव थाव सोदोंमोन आरो सानैनि उनाव फैसा बिनाय समाव बिथाङा सेखादों दाननो नागिरदोंमोन आरो दाननो नागिरनायाव बे थाव सोग्राया बिसोरनिफ्राय खारखोमानो गोनां जादोंमोन। बेखौ सीसीटीवी केमेरानि गेजेरजों बे फट'खौ दैखांनानै होनाय जादों। आरो बिसोर सानै सुबुङा हेलमेट गाननानै फैदोंमोन। बिथांमोनखौ सिनायनो हायाखैमोन। बिथां सानैनि बागै एफआइआर होदोंना होआखै दासिमबो रादाब मोननाय जायाखै। इउक्रेन आर्मिया रासियानि आर्मिखौ 24 आवार्सनि गेजेराव गासै 1000सो रासिया आर्मिखौ बुथारनो हादों होननानै रादाब मोननाय जादों आरो केरसन होननाय मोनसे जायगायाव रासियाया आवग्रिनानै थादोंमोन आरो उनाव रासिया केरसन जायगाखौ एंगारनानै थांबाय होननानै इउक्रेनियानफोरा रंजाबायदोंमोन आरो बे समावनो रासियाया गोबां मिसाइल्सफोर गावहरदों होननानै रादाब मोननाय जादों आरो बे मिसाइल्सनि गेजेरजों गोबां इउक्रेननि इलेक्ट्रिकनि जायगाफोरखौ मिसाइल्सजों गावख्रुबदों होननानै रादाब मोननाय जादों। जम्मु एन्ड काश्मीरनि कपवारा डिस्ट्रिक्टआव हरखाबै आइस बरफ गोग्लैनायनि थाखाय 3 इन्डियान आर्मिफोरा खोबसिन जानानै जिउ गोमानाङो होननानै रादाब मोननाय जादों आरो बिथांमोनहा मोननि मुङा सबिक हाजरा, मुकेश कुनर आरो मनोज लक्ष्मण रयमोन। पेरु होननाय हादोराव गंसे प्लेनआ बाख्लायनाय समाव गंसे ट्राकआव नांनानै अर खामो आरो बेयाव गासै 102 पेसेन्जार्सफोर दंमोन आरो रावबो थैयाखै होननानै रादाब मोननाय जादों आरो पेसेन्जार्सफोरा हस्पिटालाइज जानानै दङ होननानै मिथिनाय जादों। चाइनायाव मोनसे सोमोनांथाव जाथायखौ जोंफोरो बे भिडिअनि गेजेरजों नुनो हायो। चाइनानि मोनसे बोरमा मेन्दानि फार्माव सीसीटीवीनि गेजेरजों बे भिडिअखौ दैखांनाय जादों आरो बेयाव जों नुनो मोनदों बोरमा मेन्दाफोरा बेंखनै जानानै राउन्ड जानानै गासै 12 दिन 12 हर बिथांमोना गिदिंबाय थादोंमोन होननानै मिथिनाय जादों आरो बे भिडिअआ गोबां ससियेल मिडियायाव भाइरेल जादों आरो गोबां मानसिफोरानो बेखौ
सानहाबदों बे मानि थाखाय जादों होननानै। दिनैनि रादाबा एसेनोसै आरो भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबनायसिम नायजोबनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय साफ्रोमनिसिमबो हामलायनाय बावहरनाय थाबाय आरो चेनेलाव गोदान मावनानै साबस्क्राइब खालामनो दाबाव गोजोन्थों।